गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव RRB एग्जाम लिरगिरिफोरनि थाखाय आं बे भिडिअखौ खालामदों। दा नोंथांमोना फैबाय थानाय रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि जिखिनि जानो गोनां एग्जाम बेखौ नोंथांमोना माबोरैहाय लिरगोन, बेबो कम्पिउटार बेस्ड एग्जाम, बेखौ नोंथांमोना माबोरैहाय लिरगोन, माबोरैहाय एटेम्प्ट खालामगोन, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो होननानै सानदों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, आसा खालामदों बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। दा अब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि जि भिडिअ फैदो बिदिब्ला आं स्टार्ट खालामदिनि। नै नोंथांमोन, जेब्ला नोंथांमोना एग्जाम हलाव हाबगोन अब्ला नोंथांनि जायगायाव कम्पिउटारा बेबायदि स्क्रिन एपियार जानानै थागोन। बेवहाय नोंथांनि रल नाम्बार अनुजायै बे सायाव नोंथांनि नाम आरो फट'जों लोगोसे बेयाव नुजाथिनाय थागोन। आरो बेयाव जोंहा मोननै फिलआप खालामनायनि जायगा मोनदों। बेयाव जोङो रल नाम्बार आरो नोंथांनि पासवर्ड बेखौ होनानै लगइन खालामनांगोन। नैबायदि नायदो नोंथांमोन, लगइन जाबाय। लगइन जाखानाय लोगो लोगो नैदि इन्टारफेस ओंखारगोन। नोंथांमोन बेहाय माखासे टार्म्स आरो कन्डिसनफोरखौ, रुल्स आरो रेगुलेसन्सफोरखौ बेयाव लिरनाय थागोन। बेयाव नायखांनायनि उनाव नोंथाङा इंलिश बेखौ सेलेक्ट खालाम। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेहाय नोंथाङा बेखौ रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फरायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा मोनसे रं खालामबा बेसेबां माइनास जागोन, बेसेबां माइनास जाया, बेफोरखौ बेहाय नोंथांमोना मोनजोबगोन। बेयाव माखासे रुल्स आरो रेगुलेसन्स दङ, बेखौ नोंथांमोना फरायलांबाय थाबानो जाबाय। आरो नैबेयाव जोंहा मोनसे लेंगुवेज दंबोयो। बे लेंगुवेजखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लाङो। नैबेयाव इंलिश होननानै ला, बेयावबो इंलिश सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेहाय एक्सेप्ट टार्म्स एन्ड कन्डिसन होननाय दङ। नैबे खनायाव बेखौ नोंथाङा टिक खालामनानै होबानो जाबाय। टिक खालामना हो नैबे खनायाव, नैबे अयो बे जाबाय एक्सेप्ट टार्म एन्ड कन्डिसन। बेखौ होखांनायनि उनाव एग्रि खालामना होदो। एग्रि खालामखांनायनि उनाव बेबायदि लगइन जागोन। लगइन जाखांनाय लोगो लोगो इयाव नोंथांनाव माखासे कुइसनफोर ओंखारसिगोन। नायदो लेफ्ट साइडनिफ्राय नाय, कुइसन नाम्बार 1। बे कुइसन नाम्बार 1आव मा सोंदों नैबेयो नायदो। बेखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। बेबायदि नुगोन। दा बे कुइसनाव मा सोंदों आरो बेनि एन्सारा मा जागोन, नैबे गाहायखै दङ। हमना ला नैबे जाबाय। बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबे गाहायाव सेभ एन्ड प्रसिड बा सेभ एन्ड नेक्स्ट होननाय मोनगोन। बेयाव क्लिक खालामना हो, अब्ला नेक्स्ट कुइसना ओंखारबोगोन। नै नोंथांमोन बेबायदि। बेनि उनाव आरो नेक्स्ट कुइसन, बेखौ मोजां फराय। बेखौ मोजां फरायखांनायनि उनाव बेनि अपसना मा जागोन, हमना ला नैनो बेखौ हमनानै ला बियो, आरो बेखौबो सेभ एन्ड नेक्स्ट होनानै क्लिक खालामदो। बेबायदिनो नोंथाङा खालामलांबाय थादो। नैबे कुइसनखौ मोजां फरायलायदो। बेयाव फरायखांनायनि उनाव बेबायदिनो सेभ एन्ड नेक्स्ट बेबायदि खालामलांबाय थाबानो नोंथांनि जि एग्जामनि जि जानाय एग्जाम लिरनाय बा एग्जाम एटेम्प्ट खालामनाय, बियो मोजाङै जादों होननानै आसा खालामनो हागोन। नोंथांमोन बेबायदिनो खालामबाय था। आरो थि समनि गेजेरावनो बेखौ हानांगौ। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ। थि समनि गेजेराव जुदि हायाबा, नोंथाङा माखासे हानायफोर कुइसन दङब्लाबो बियो टाइमा आप जायोबाथाय नोंथाङा गासैबो हारसिङै अट'मेटिकेलि सेभ एन्ड साबमिटेड जाना होगोन। बेनिखायनो नोंथांमोन थाब हानाय कुइसन एन्सारफोरखौ थाब होनो नाजा। बेबायदिनो नाजालांबाय थाबानो जाबाय आरो। नै बेबायदि नोंथांमोन बेबायदिनो खालामलांबाय थाबानो जाबाय। बेबायदिनो कुइसन नाम्बार 7, which of the below metals has high thermal conductivity ना मामोन? बेबायदिनो खालामलांबाय था नोंथांमोन। बेबायदिनो खालामै जेब्ला नोंथाङा गासैबो कुइसनखौ एटेम्प्ट खालामजोबगोन, अब्लाथाय बेवहाय साबमिट बाटन ओंखारगोन। बे साबमिट बाटनखौ नोंथांमोना प्रेस खालामनानै बा साबमिटआव होना होबानो गासैबो अट'मेटिकेलि साबमिट जालांजोबगोन आरो। नोंथांमोन बेबायदिनो बेखौ
नोंथांमोना ट्राइ खालामबाय थादो। बेबायदिनो नोंथांमोन नै माखासे माने कुइसन ओंखारबोगासिनो दङ। बेबायदिनो नोंथांमोना अनलाइन एग्जाम बेखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन आरो जोबोद इजि। नोंथांमोन जेबो गोनो गोथो जानो नाङा, गोसोआव जेबो गिनाय लानो नाङा। नोंथांमोना जेब्ला नुगोन अब्ला मिथिगोन। आरो नैबे खनायाव नै बे टाइमनि जि काउन्टडाउन जि टाइम बेयाव नुजाथिबाय थागोन। बेखौ नायनानै नोंथाङा एग्जामा बेसे गोबाव दंबावो बेखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोन। बेखिनियानो नै बेबायदिनो नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन, नायलांबाय थानो हागोन। दा बेखिनियानोसै, आङो गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिलायला। आं दा बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव आं जि मिथिदों, जि प्रेक्टिकेलि मोनदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावनानै मोजां मोनबाय, गोजोननाय मोनबाय। आरो आसा खालामदों बे भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो मोजाङै डिटेल्सै बुंनो हायाखैब्लाबो एसेब्लाबो हेल्प खालामनो हादोंखौ आं आसा खालामदों। बेनिखायनो नोंथांमोना ट्राइ खालामदो, नोंथांमोनाबो ट्राइ खालामदो। आरो जेबो गोनो गोथो लायाजासे एग्जामखौ एटेम्प्ट खालामनो एबा लिरनो थांदो। हागोन नोंथांमोन, गोसोआव जेबो दाउट लानो नाङा। नोंथांमोन जोबथारनायाव आङो बेखौनो खावलायनो लुगैयोदि जुदि आंनि जि भिडिअ बे नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जाबायब्ला नोंथांमोना आंनि जि भिडिअ बेखौ लाइक खालाम, शेयार खालाम। जायफोर बिथांमोनानोखि अनलाइन एग्जाम लिरफेराखै बिथांमोननि डाइरेक्ट वाट्सएपफ्राव, फेसबुकफ्राव शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनाबो मिथियो। आरो जोबथारनायाव आङो बेखौनो खावलायनो लुगैयो नोंथांमोना आंनि जि इउटिउब चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होयो, जाहाथे फैबाय थानाय इयुनाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ सोलोंथाइजों लोब्बा गोनां आरो बेबायदिनो अनलाइन ट्रिक्स माखासे मानि भिडिअ खालामनायनि नटिफिकेसनफोरखौ मोनो आरो नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ फ्रेन्ड्स, थेंक इउ फर वाचिं।